मिथिबाय दा बिसोरो मा खालामगोन मागोन दाय दुनियावथ' सिखावा बारा जाबाय नालाय बे सिखाव हमग्रा मेसिन बानायबाय आरोखि मिथिबायना खोनादोंना सिखाव हमग्रा मेसिन बानायदों जापाननि साइन्टिस्टफ्रा दानाथ' सिखाव हमग्रा मेसिनखौ बानायबाय दाना एक्सपेरिमेन्ट खालामनांगौ हमारोना हमारा बे मेसिना सिखावखौ होननानै गावसिनि टकिअ सिटियावनो दोनबाय आरोखि दाना आधा घन्टानि गेजेरावनो 25 जन सिखाव हमबाय बे सिखाव हमग्रा मेसिना थालिया 25 जन सिखाव हमबाय आसरित जाबाय संसाराव निउसाव माबायाव निउस पेपाराव टिभियाव सारा दुनियाव गोसारबाय आरोखि औ थालिया दाना आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पमोन आरोखि बे समाव डनाल्ड ट्राम्प बेबो खोनाबाय दा US President Donald Trump heard about the breaking news and he appealed to bring in American diplomacy also मिथिबाय माने डनाल्ड ट्राम्पआबो खोनाबाय जापाननि प्रेसिडेन्टखौ खावलायहरबाय आरोखि आमेरिकायाव लांना आमेरिकायावबो सिखाव दंना दंना गैया दाना आमेरिकायावबो लांबाय आमेरिकानि निउयर्कआव थालिया आमेरिकानि निउयर्कआवबो 20 मिनिटनि गेजेरावनो 15 जन सिखाव हमबाय थालिया दानाथ' बिराद नामजादा जाबाय सिखाव हमग्रा मेसिन सिखाव मेसिनानो सिखावखौ हमो ओरैबायदि दाना चाइनानि प्रेसिडेन्ट शि जिनपिंआबो खोनाबाय मेसिन जाहैबाय आरोखि गावसिनि एसेम्ब्लियाव रायलायबाय हाब जोंनि चाइनायावबोथ' बिराद सिखाव दं लाबोनांगौ जाहैबाय आरोखि दा शि जिनपिंआबो गावसिनि चाइनानि बेजिंआव बे सिखाव हमग्रा मेसिनखौ लांबाय बेयावबो 45 मिनिटनि गेजेराव 30 जन सिखाव हमबाय थालिया दाना जोंना नरेन्द्र मोदी साराबो प्राइम मिनिस्टाराबो खोनाबाय लाना है हमारा दिल्ली में तो भी तो भूत चोर है लाना है इस मिशन को लाना है हमारे दिल्ली में भूत चोर है होननानै बे सिखाव हमग्रा मेसिनखौ दिल्लीयाव लाबोबाय दाना दिल्लीनि रेलवे स्टेशनाव बे मेसिनखौ दोनबाय दा नोंथांमोना सानदो चाइनायाव 30 जन सिखाव हमदोंब्ला आमेरिकायाव 20 जन सिखाव हमदोंब्ला जापानाव 15 जन सिखाव हमदोंबा बे सिखाव हमग्रा मेसिना जोंनि इन्डियायाव बेसेबां सिखाव हमगोन हा 5 मिनिटनि गेजेरावनो सिखाव हमग्रा मेसिनानो गायब थालिया जापाननि सिखाव हमग्रा मेसिनखौ जोंनि इन्डियानि सिखावफ्रा 5 मिनिटनि गेजेरावनो खावबाय थालिया मिथिबाय ओरैबायदि जोंना माने सिखाव हमग्रा मेसिनखौनो जोंनि सिखावफ्रा खावबाय जोंनिसिम सफैनायमोनब्ला माबाव दोननो लामायाव गायब जागौमोन बियो मिथिबाय नंगौना नङा दा ओंखायनो जोंनि इन्डियायाव एसे सिखावा बारा रायजोफोर दुनियावबो सिखाव दं जोंनियाव एसे बारा सिखाव हमग्रा मेसिनखौ खावनो हादोंब्ला आरो मा नोंखौ आंखौ बैखौ बे जिनिसखौ खावनो मा बोलो नङा होमबा थालिया दा बिदि खावलाबायनो नाङा मोजां जिनिसखौसो खावो सिखावनांगौ नाङा सोरबा हिनजाव बुरैखौ खावना खारगोन दै सोरबा सिखावा नङा होमबा खारा उदायिखौ खावा सिखावा मिथिबाय सोरनिबा